आं दा खोथिया थिलियाव फैदों। आंजों दंफायो बर'नि सासे केसेट देंखोगिरि एबा मेथाइ खनगिरि आदा जुरेन बर'आ। बिथांजों आं दान्दिसे रायज्लायनो सानदों बे खोथिया थिलियावनो। बिथाङाबो खोथिया फुनो फैदों। नै बिथां आदाया खोथिया फुगासिनो दङ। बिथाङा सासे बर'नि केसेट मेथाइ खनगिरि। बिथाङा जौसाङावबो जोबोद मेथाइ खनो। जों दासिम बिथाङा दोंबेसे केसेटआव मेथाइ खनखो बिथांनि खुगानिफ्रायनो मिथिनो नाजागोन। बिथाङा जाबाय कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय गरियाकट गामिनि, जाय गामिखौ बांसिनानो भातकुसि होननानैसो मिथियो। गिबियावनो आदानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांजों आं दा दान्दिसे रायज्लायनो सानदों। अन्नानै नोंथाङा दासिम दोंबेसे केसेटआव मेथाइ रोजाबखांखो फोरमायनो हागोन नामा? औ नंगौ फंबाय, गिबियावनो आंबो फंबाय दिपेन बर'नि सिमां साबायखर जासिग्रोबाय। बे फंबाया जोङो बिथाङा उन्दै समनिफ्रायबो आरो जों बे गामियावनो बे भातकुसि गरियाकट गामियाव जों एखेसे गामिनिनो जों सानैबो बिदा फंबाय जायो। जोङो उन्दै समनिफ्रायनो आं मेथाइखौ जोबोद मोजां मोनो। आं दासिम केसेटखौ आङो गिबियावनो आदा धर्मेन्द्र आदाया दिहुननाय जारौ केसेटआनो आंनि गिबि केसेट। बे धर्मेन्द्र बर' बिथाङा जोंहानिनो असे आदा जायो आरो आंनि असे आदा जायो आरो। बिथां फंबायनिनो बिदा गेदेर। ओमफ्राय बै जारौ केसेटआनो गिबिमोन। बेनि उनाव ड्रिम गार्ल केसेट मोनसे दिहुनबावबाय। बे मेथाइआबो बे केसेटआबो बिथाङा आदानिनो दिहुननाय प्रडिउस खालामनाय। आरो बेनि उनाव आं गावनि मोनसे निजेनो प्रडाक्सन खालामदोंमोन। बे केसेटनि मुङा जाबाय हायना नांबाय। बे हायना नांबाय केसेटआ आंनि निजेनिफ्राय दिहुनदों। बेनि उनाव आं दालागै मोनबा केसेट दिहुनदों आरो मोनबानि उनाव आं दा मख'बाय मोनथामनि। आं गावनिबो दा मोनसेदो हायना नांबायदों मोनथाम। बेनि उनाव आं आर'ज मेथाइनि जोंनि बे गामिनि केवखाथि गामिनिनो आदा सासेया दिहुनदोंमोन। बेयावबो आं दोंसे आर'ज मेथाइ रोजाबदों। आरो बेनि उनाव जोंनि बे गरियाकट भातकुसि गामिनिनो जोंनि आदा जानाय सासे बिथां बिरमल बर' आरो बिनि बिनानाव असे, बिनि मुङा जाबाय पखिला बर'। बिथाङाबो जोंनो फागुननि बार होननानै मोनसे केसेट दिहुनदों। बेयावबो रोजाबनानै आङो मेथाइ रोजाबदों। आंनि लोगोआव हेमन्त आदा, बिथांनि बाजै जनालि बर' आरो लोगोसे सुलिखा आब'। बे गासै दोंबा केसेटआव आंनि मिक्सार, मोनसे केसेटआव दोंथाम दोंब्रै ओरै गासै लोगो नांनानै आंनि मोनबा केसेटआव बेखिनि मेथाइखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन। आरो आंनि मोनसे सिनायथि जानाय मोनसे मोजां मोनजानाय दोंसे मेथाइ दङ जारौ केसेटनि, दङबोला नोंहा गोरबोआव अननाय। बे मेथाइआ ओंखारजेननाय समावनो जोबोद फेमास जादों आरो दाबो बे मेथाइखौ गासैबो रायजो राजा अनसायो। दा जों समनि आंखालाव जों बे गासै मेथाइफोरखौ जों दिहुनजोबनो हानो हायाखै। आदा आं फंसे खोथा सोंनि, सोरनि थुलुंगानायाव गिबि मेथाइ मुलुगाव आगान होजेनामोन? आं गिबियावनो जेब्ला 16-17 बोसोरनि गेजेरावनो LP स्कुलाव फरायनायावनो जोबोद मेथाइनि, बिखेखकरि बर' आरो जोंनि हिन्दी मेथाइआवनो बिराद गोसो गुदुंमोन आङो आगोलनिफ्रायनो। बै समावनो जोंहानि बिमाय, आंनि आमाइ जायो प्रानेस्वर बर'। बिथाङा आगोलावनो थियेटार भावना नाटक बानायोमोन आरो ताब्लिसबो दामो। बिथांमोननि थुलुंगायाव जोंहानि न'खरावनो आमाया थुनफावथिनाबो खालामदों आरो आंनि बिब'आबो सर'जनि बर'। बे आब' गेदेरमाबो आंनि नाजानाय आरो थुलुंगानायखौ बिराद उन्दै समावनो हाखु दाखु नुनानै बिसोरनो
बुहुद थुलुंगा होबाय आंनि आबौ बिथांनि जितु बिमायनि जितु फिसाजो बिनिता बर'आबोथ' सासे रेडिअ आर्टिस्ट लोगोसे केसेट आर्टिस्ट बिथांनि मुंखौथ' बयबो मिथिगौ नंगौ आंनि बिनानाव बिनिता बर' जानांगौ नोंथांमोना सिनाय मोनोखाय बिथां बिनिता बर' आंनि निजा बिनानाव आमाइनि फिसाजो बिथांनि जोंहा न'खरावनो फेमिलियावनो जोंहा मेथाइनि आरो थुनफावथिनानि बे मोनसे परिबेसा दंखायोमोन आरो बेयावनो आंनि उन्दै समावनो बिथांमोना बे रोजाबनायनि उत्साहखौ नुनानै आंखौ बारे बारे थुलुंगानायसै नोंनि भइसआ मोजां देंखोआ खोब मोजां आरो बेबायदि सोलिबाय थाबा नोङो बेखौ गारनाङा आंखौ उन्दै समाव सिगियोमोन नों गाज्रि बुस्थु जानाङा देंखोआ हामा जागोन माबा जागोन बेबायदिनो आं बे उन्दै समनिफ्रायनो नाजानो 18-20 बोसोरनिफ्रायनो दिनै समहालागै आङो बे मेथाइनि लाइनखौ लाखिना दोङो। आदाखौ आं दा फंसे खोथा सोंनि जोबथियाव आथिखालाव नोंथाङा मा खामानि मावबाय दं आरो न'खराव सोर दङ? आंनि न'खरनि फेमिलि हिसाबै बुंनो थांबा फेमिलिया जोबोद फिसा आबौ सानै दंमोन आंनि गेदेर आरो आं फिसाला जाबाय आं सासेल' बेनि उनाव आबौ सानैया हाबा जालांबाय ओमफ्राय आं दा हारसिं आंहा बाजै सासे बा आंनि बिसि दङ सासे बे दिनै 20 बोसोरसो जाबाय जों हाबा जानाया फिसाज्ला सासे दा हायार सेकेन्डारि फाइनाल फरायबाय थादों आरो आं दा खामानि हिसाबै जोंहा खेथि बाथिबो निजा न'खराव हा हु गैया एसे गोरिब परियालनिनो आङो दा आं आगोलाव निजेनि न'खरखौ सालायनो थाखाय आं गिबियावनो मेथाइ खननायनिफ्रायबो मेथाइनि गेजेरजोंबो बे जोंनि मिस्ट्रि खामानिबो मावदों आरो दाबो मावो आरो जिखिनि खामानि मोनो बेखौनो मावना लायो आरो मिस्ट्रि खामानिखौ लायो आरो खाबु मोनोब्ला नोंथाङा आरो मेथाइ खननो खाबु मोनोब्ला आं मेथाइखौथ' बेयावथ' दोनखायोनोखा आरो आं दाबो खनगोन आरो खनबायबो थायो आं दा बे मेथाइनि लामाखौ बे नोजोरखौ दाबो गाराखै आं बे मेथाइखौ दासिम जों आखायाव लाना दङ। मिजिं थिबायदि आदा जुरेन बर'आ बेबायदिनो इयुनावबो मोजां मेथाइ खनलांबाय थानो हागोन। बे मेथाइखौ बर'नि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि आब' सुलेखा बसुमतारीजों आदा जुरेन बर'आ खनदों। बे मेथाइनि लिंकखौ डेसक्रिपसनाव होनाय जादों। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बे मेथाइखौ आबुङै खोनासंनो हागोन। गोजोन्थों।